Segal bottling ni samung local labor no kebagai samung marino. Segal bottling no kebagai local labor no samung marino. Segal bottling no local labor no kebagai samung marino. Segal bottling no non-edisi labor samung sampai mana hujiyo. Segal bottling no local labor no kebagai samung Parsenjongno जों तिनि बाय सालथाम रंबै जिनरा डेपुटेशन जों सेंजागै दंखा उमनि बिसिङाव जों लेखनो दुरबार गजनक सिनि बिसिङाव अरनि किसा जे लोकल एमएलए इन्याखाबो मन्त्रि रकनि बिसि बंनि बागैनो अ सामु रक अ प्लान रक ताबो चलियांगै दङ आव जों लेखनो सेलेंगो हायकबो साजाया सारा देबा राज्यनि इतिहासाव मकासे একটা प्लान कतरमा प्रोजेक्ट अ प्रोजेक्ट नि बिसिंतै चिनि बरक अ जे एडिसि आमसाइनि बरक अर सामुं हुमुं ताङै जे आइजिनानि तंमानि न ताबुक जों 50% जे मानि तंमानि अबसं बेलेखनो साजायगिया अब आबन बागे जों दाक्ति दाक्तिखा अप्लान न चालु खायदिने जों तिनि बसिनि लि अरनि जे साहेब संबाय मालायखा बरक जों न सावो जों बरनि बिसिंते बरक चेष्टा खाय दङ दाक्ति दाक्तिखा प्लान चालु खायनान बागै जों बसकांगो चिनि एताबो आन्दोलन कतर चलिने खना रागो जों डेपुटेशन जों जेंगन बखाखौ थाङै दङ तिनि कितामनि बागै थामानि बिसिङाव तिनि बसंगमन रंनि तिनो अइसु रंनो ताम बमा हाय सल्युशन प्रब्लेम ngै दंखा चिनि गोबां पारानि जे सामुं खायनाय रबर जों अबजेक्शन खायो जों आरो सामुं थिक मते मायङै दंखा तामनि कारणे काकाय लोकल जे अरनि जे बीजेपी नि लाइक एमएलए रक मन्त्रि रक बरक ब्ले प्रेसार मन बिसिंते अप्लाइन थिक मते चालु खायमिया विशाल गनायङ बर सेक्रेटारि सालाय बर बद खलै तनि रबो गौ बरक तो चिनि नि नानि बागे ब्लेकन खति चिनि आसाइमाने हा एदिसि एरियाव सुरिसा जों बुनि बरक बाय थंजान खलै दंखाकाय जों बर थां सगै दंखाबा गाबोन बागे जों काजि नायो दाक्ति दाक्ति खाय अबरक सल्युशन खलायतुन अरनि जे ऑफिशियल बुझे लीडर गाय अबन बिसिंते जों स्टेट गवर्नमेंट थानबो जों कोइनाय दाक्ति दाक्तिखे चालु खलायनो नोंथन कारण दा बर दाक्ति दाक्ति चालु खलायखेसे चिनि जन साधारण नंगो किसे मिसे जे बेगर दंनाय रक आजि वै बंनि भबिष्यत चलि मानानि बागै जों अबनो दिनै सावै माला लायखे होमबा उद्देश्यखा और जे एकटा लोकल ओइ जे गेस जे कंपनी जे ति साजां माने अ लोकल नि तयै जों तिनि आसुक लायो अ आसुक माने तयै सारा त्रिपुरावनो अब हाइके सिनि त्रिपुरा मथानि तै अब हाइके सामुंतां दङ किन्तु ताबो अब जे हठात खालायो बजे ताबो सामुं स्टप खाय तनमानि अब बागै सिनि बागै खुब खतिंगो कारण जेहेतु अब सिनि अ सामुं बायसे जों जत किसु काज सामुं जों नखरि दं आबनि बागै न अब जे एकटा सामुं सलि तंगन अ सामुंनि बिसिङा सेप्टेम्बर प्रथम हयतेनो 1 तारिख हयतेनो चालु तंना तंमानि अरनि एमएलए मन्त्रिनि मदद तैनो अब हाइके चलि दङ किन्तु अब बखे जों सुजुग रिया प्रयोजन आखाय जों अबनो ताला रैनाय अ ताला रमाने जदि नं हाके जों जतखन पर्यन्त चिन दाबि पुरानि यासा ततखन पर्यन्त जों अबनो याकारिया अबनो आसनि चिन मूल उद्देश्य नरक थाङै मालाय माखे ताम हनि साजागोन नरक जों थाङै मालाय माने बबनो साबो नरक जदि अब हाइ खालायना निकाय ताबो चिन बिसिंग जतनो माने थानचांनानि नांगो अ थानचानि बिसिंतनि चिनो सामुंनो चलिनाय किन्तु जारा जे सामुं चलि तंमानि अ बिसिंग बाक्सा जे ताबो 15 दिन तांजागो 15 दिन तांजायगिया का बरक खायसाव रोटेशन बाय हिसेबे अब हाइके जतन सामुं मानतो अब हाइके बरक साकलायो किन्तु अब तंना कयगिया
नोंआयाङो बिशाल गड़ ताम खायखायाबो जों नायनो थाङा सारा उत्तर पूर्वांचलनि जे समस्त चिनि जे सामुं तंमानि चिनि बरंनि जे तांना तंमानि मानथाय तंमानि आबो नंमारनाय किन्तु अब हायके मंत्री एमएलए नि मदद तयै अब हायके आरो आदरनि राजनैतिक ताथुंथुं चिनि बरकनाव आस अबन आसलसि नरगर थांनि साबो मालायखा साबाय कक अरनि जेता जे परिचालक साबो रियां साबे जों मालाय कक न सालायबोगा सालायन परे ब जोंनावबो साका जों बनो रिक्वेस्ट खायका जाहाथे सठिक भाबे सामुंसलि थानायनि मदद चिनो बो हायके बरकना तामकाय रेगुलार मा थानाय जतखना पर्यन्त रेगुलार सामुं यासाक ततखना पर्यन्त आन्दोलन चलिनाय प्रयोजन नाखाय जों गेट ताला रिरनाय तिनी बाय सालबो जों खानो तिनी बाय जों 3 दिन चलि दङ अबजे जों अ सामुं चलि माने ताव पर्यन्त जों बरंथानि परिष्कार भाबे मानसुगियागौ मनि बागैनो आन्दोलन सेस जों ला निनि सिनिमु आनि सिमुंका आं ब्लकनि प्रेसिडेन्ट मोहनपुर ब्लकनि प्रेसिडेन्ट आनि बुमुं बिधान देफोर